बिजाबखौ फरायदों गंगाधर रामसियारिया। संसदाव मैया मुसलमान आइजोनि हाबानि मोनथायारि संरैखायारि बिल 2019 एबा 3 तालाक बिलखौ गनायथिनाय जाबाय। रायजो सभानि सा 99 सोद्रोमाया बिलनि फारसे आरो सा 84 आ बिनि उल्थायै भट होयो। सुबुं आफादाव सिगांनो बे बिला गनायथि जादोंमोन। मख'नांदि बे बिला 3 तालाक सोदोबखौ मख'नानै जायगायावनो हाबा सिफायनाय राहाखौ आयेन बेरेखा एबा बेबादि दायगोनां महरै गनायथिनाय जादों। लोगोसेनो बेबादि बोलि जानाय आरो बिथांनि फिसा फिसौनो खहा सुफुंथि होनायनिबो राहा खालामनाय जाबावदों। उल्था हान्जाया बे बिलखौ संसदनि गनायथि समितिसिम दैथायनायनि थाखाय आजावनाय बिथांखिखौ रायजो सभाया नाकच खालामो। सा 100 सोद्रोमाया बे बिथांखिनि उल्था खालामनायनि सोलायै सा 84 आ बेनि फारसे भट होयो। दानिया हादोरगिरिनि गनायथिनि उनावनो बे बिला आयेनाव फैसिगोन। ओजोंहाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया आथोन फारागथि एबा बिजिरथिनि बेलायाव जाब्रबथायाव गोग्लैनाय होननानै बुंबावो। मोनसे टुइटनि जोहै बिथाङा बुंदों दि 3 तालाक नेमनि थाखाय गोख्रों जाब्रबथायाव गोग्लैनाय आइजोफोरनि गोसोखांथियाव साहसारि मान होनायनि बे गोख्रों सम। बिदेशि महर फोस्रावनाया एबा हादोरसानि गुबुन गुबुन डिटेन्सन बादायाव 3 बोसोरनिबो गोबां सम आबुं खालामनाय सुबुंफोरखौ सरकारा थाबैनो सर्त बादियै उदां खालामसिगोन। सरकारा मैया फसंथानारियै बे खोथाखौ फोस्रावदों। बे बेलायाव हादोरसा सरकारा आगोलनि सर्तफोरजों माखासे सर्त होफादेरबावदों। बै बादियैनो थांनाय 17 जुनाव ओंखारनाय फोस्राव बिलाइ माखासे सोदांनायजों जादों। हादोरसा सरकारनि नखर आरो राजखान्थियारि बिफाना होनाय सर्त बादियै उदां जानो गोनां सुबुं सानैया भारतारि नोगोरनि थि 1 लाख राङै बन आवगायनांगोन। उदांनि उनाव बिसोरनि थि थंनि बेलायावबो मिथिसार होनांगोन। उदां मोननो गोनां सुबुंनि बाय'मेट्रिक मिथिसार लाइफोरखौ डिटेन्सन बादानिफ्राय ओंखारनाय सिगांनो सामलायगिरिया बुथुमनांगोन। बेनि अनगायैबो हादोरसा सरकारनि नखर आरो राजखान्थियारि बिफाना थि खालामनाय पुलिस थानायाव सप्तायाव खेबसे नुजाबावनांगोन। थाग्रा थं सोलायब्लाबो पुलिस थानायाव मिथिहोनांगोन। लोगोसे 3 दानाव सेमिनारि दालायनि पुलिस सामलायगिरिया बिदेशि होननानै फोसावनाय सुबुंफोरनि बागै मिथिहोबावनांगोन। सर्त सिफायबा फिन बे राहाखौ लाफिनबावनाय जागोन। गिबि मन्त्रि सर्बानन्द सनवालआ बुंदों दि एक्ट इस्ट खान्थिनि महरथिया हादोरसानि सा 27 लाख आबादारिनि गोहो हाफुंथि बांसारथि बेलायाव गोदान थिंजाय जागायथिदों। बिधान सभानि जथुम्मा थिलियाव हादोरसा सरकारनि एक्ट इस्ट पलिसि मावफारि बिफाना थामथिम खालामनाय मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां सनवालआ बे खोथाखौ फोरमायदों। बिथाङा बुंबावदों दि 2018 मायथाइयाव जानाय बुहुम थिसनथि सन्मेलननि उनावनो आसामा मोन 240 गोरोबथिनि सागानजों 79 रोजा कौटि रां थिसनथिनि बिथांखि मोनदों। दासिमहालागै बेनिफ्राय 50 रोजा कौटि रां थिसनथि हादोरसाया मोनदों होननानै बिथाङा मख'बावो। गिबि मन्त्रि सर्बानन्द सनवालआ एक्ट इस्ट खान्थि महरथिखौ खारथायारि खालामनायनि थाखाय आसामनि आसियान आरो BBN हादोर हारिनि फालांगियारि एम्बेसि गुवाहाटीयाव गायसंनायनि सायाव जर होबावदों। 80 कौटि सुबुंनि बाजार आवग्रिनायनि बे खान्थिया मोनसे खाबु होदों होननानैबो बिथाङा फोरमायदों। डिटेन्सन बादायाव आरोबाव लाखिनाय जागोन। आसाम गोरोबथानि 6 नम्बर दफानि महरथिनि थाखाय दाफुंनाय समितियाव गेदेमा सोलोंथाइगिरिखौ बे समितिया थिसनना लानो थांखि आजावदों। मख'नांदि असमा गोरोबथानि 6 नम्बर दफा बादियै संबिजिदारि रैखा खबज बेलायाव थांखि आजावनायनि जुनै मिरु सरकारा जिराय मोननाय बिजिरगिरि बिप्लब कुमार शर्मानि मासिथियाव समितिनि सोद्रोमाया सा 14 सिम बांबाय। थांनाय 22 जुलाइयाव गोदान दिल्लीयाव जानाय समितिनि गिबि जथुम्मायाव आसुवा जनजातिफोरनि थान्दैफोरखौ बे समितियाव थिसननो दाबि दैखांदोंमोन। आसाम बिधानसभानि डेपुटि स्पिकारनि थाखाय दिनै बिसायख'थि जागोन। सनाय बियाबनि बिजेपिनि MLA आमिनुल हकआ आसाम बिधानसभानि डेपुटि स्पिकार मासिनि थाखाय नमिनेसन गथायदों। बे मासिनि थाखाय रावबो गुबुन सासेबो बिजाथि महरै आवगायियाव देरहासारनाया थि जाबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों। मख'नांदि आगोलनि डेपुटि स्पिकार कृपानाथ माल्लाया करिमगंज बियाबनिफ्राय सुबुं आफादसिम बिसायख' जानायनि बेलायावबो बे मासिनि थाखाय फिन बिसायख'थि खुंनायनि गोनांथि दङ। मणिपुरनि राजथावनि इम्फलाव लामफेल थानानि सिंनि हिजाम देवान लामायाव मैया मोनायाव मोनसे
बमा बेफ्रुनायनि जाथायाव सानै आइजोखौ लानानै साथाम सुबुङा जखम जानांदों। पुलिसनि बुंफोरथिखौ मख'नानै इम्फलनि रादाबगिरिया मिथिहोनाय बादिब्ला मैया मोनायाव 7 रिंगानि सिगां जानाय बे बमा बेफ्रुहोनायनि जाथायाव बे जाथायनि जखम जाजानाय सुबुंफोरखौ इम्फलाव थानाय ओनसोलारि सावस्रि फसंथान थिसननायाव जादों। दायनिगिरिफोरखौ बिजिरनो पुलिसा बिजिरगासिनो दंबाय दं। बरपेटा जिल्लानि भबानिपुर आरक्षी थाना सिंनि कयाकुसिनिफ्राय मैया पुलिसा साथाम सन्त्रासबादीखौ खादों। बे सन्त्रासबादीफोरखौ बांलादेशनि जामात उल मुजाहिदीन सोद्रोमा होनानै मिथिनाय जादों। खाजानाय जेहादीफोरनिफ्राय पुलिसा पिस्तलजों माखासे गुलिबो मोननो हायो। पुलिसा गोबां मिथिसारनि थाखाय जेहादीफोरखौ जेरा खालामगासिनो दङ। नागा गोजोन गोरोबथानि गेजेरनि सुबुं आर.एन. राबिया गाबोन नागालेण्डनि 20थि हादोरसा बेंगिरि महरै समायखिरा लागोन। कहिमानि राजभवनाव बे नोजोरजों थामथिम खालामनाय समायखिरा लानाय फारियाव गुवाहाटी जौसिन बिजिरसालिनि चिफ जास्टिस अरूप कुमार ग'स्वामीआ बिथां राबिखौ मासि आरो श्रुतिनि समायखिरा बुंफोरथि आवरायहोगोन। मख'नांदि बिथां राबिया इन्टेलिजेन्स ब्युर'नि बिबानगिरि महरैबो मावफुंदोंमोन। थांनाय 20 जुलाइआव हादोरगिरिया बिथां राबिखौ नागालेण्डनि उननि हादोरसा बेंगिरि महरै थिसनदोंमोन। कामरुप जिल्ला सत्र बिजिरसं खथा गुवाहाटी नोगोरमानि सान्तिपुराव 2017 मायथाइनि 4 दिसेम्बराव जानाय श्वेता आगरवाला मुंनि मेलेमगोनां फरायसुलिनि सिथारनायनि बेलायाव मैया जोबथा राय होनाय जाबाय। सत्र बिजिरगिरि ए चक्रवर्तीनि बिजिरसालिया बे राय बादियै सिथारनायनि गुबै दायनिगिरिखौ गबिन्द सिंगल, बिथांनि बिमा कमला देवी आरो बिनानाव भबानी सिंगलखौ दायनिगिरि होननानै राय होदों। बिथांमोननि साजानि थाखाय दिनै राय होनो गोनां। आरो लोगोसेनो दिनै रादाबाबो एसेनोसै।